with feelings. Hello, good morning, खुलुमबाय बयखौबो. दा माने हाबाथिलियाव थांगासिनो दं जोङो. नै सालायगासिनो दं अस्तादना जिन्तु इस्लारि. दा हाबाथिलियावथ' थानाय जायाखिसै मोनायाव. नै बिसिनाव थादोंमोन आरो. एखे माने गोलैनि लोगो नालाय नागारलायनो हाया. दा जोङो थांगासिनो दङ with Bolelo. with ninja style सो टकिया. निन्जानि रा टकिया बेनो नै. चाइनानिफ्राय चाइनायाव थांबाय थायो 50 दंना चाइनायाव. आयं माने लोगोसेनि हाबा नालाय खामानि दामानिनि खोथा दं एसे फुङावनो ओंखारबाय आरो जों. दा बेंटल देउलगुरि होननायनिफ्राय जों स्टार्ट खालायबाय. जों दा थांगासिनो दं हाबाथिलिनि जायगायानो जादों जाहैबाय नाम्बार 2 बेंटल जमैपुरी चिरां डिस्ट्रिक्टनि. अके बिपुल बसुमतारी होननाय सासे लोगोनि गोथार जुलि आरो दिनै. बेंटल जमैपुरी नाम्बार 2 बेंटल साजायनायफ्राथ' रेडि जोबसै दां नै मैया जों फैला जायाखैमोन. गेटनिफ्राय दिन्थिलांखानायसै मानसि गैथ'आ. दा गोसो बायदि दिन्थिलांनो हागोन आरो. नायदो नै एन्ट्रिनिफ्राय बेयाव माबा माबि थागोनदां आइटेम्स फ्रम द गेट. आं स्टार्ट खालायबाय. नैबो नायना लाबावदो नै लामाखौ मोजाङै. नैबे फट' लाग्रा होनदां नैबे नै ओमफ्राय ओरैनिफ्राय हाबजेनदिनि नै बेयो जाहैबाय जिरायथ'ग्रा एबा जिरायनानै साहा लोंग्रा बियो आलासिफोरनि थाखाय. नै नायदो फुल रेडि जोबसै नै आराम साजायना दोनजोबखाबाय. खयथा जायगा टाइमालाय? गिबि हाबाफारि जानो थांगासिनो दं बेनो जाहैबाय हानजेननायाव माने एसे बिनाय दं, प्रार्थना दं. पास्टरनि गेजेरजों माखासे बिनाय आरो बिमा बिफाखौ मान होनानै दायो गिर्जा फारसे लानानै थांगोन आरो. दा न' सिंनिफ्राय ओंखारबोबाय हौवा गोदान आरो हिनजाव गोदान. नों दिनै सोरजिग्रा इसोर बेनो जाहैबाय ना गारिया हौवा गोदान हिनजाव गोदान गाखोबाय नै. जोंबो होबाय सुरु. पाइलटआथ' ओरैबायदि डेन्जारखौसो मोनखाबाय नै. मिजिं ब्र इज दा येस. ओमफ्राय उनावलाय आरफ'फ्रानो बरथिक नै उनावलाय आरफ'फोरजोंसो गाखोबाय. हेल' नानि हेल' नै नानि नाहर नै इसोरजोंसो गाखोबाय आरफ'फोरजों. ओरैबायदि लाखिबावसो. मा नामलाय नानि नोङो? किसि नार्जारि. औ ये ओमफ्राय दा मोनफैबाय जाय गिर्जायावहाय ब्लेसिं होगोन बेनो जाहैदों वेस्ट चिरां खुंग्रि बाप्टिस्ट चार्च. रेडि दा गिर्जायाव हाबनो थाखाय ब्लेसिंनि थाखाय. आस्ते धोरोमनि दैदेनगिरिफोर नै बेयावनो दं पास्टर फालक. गिर्जा
गिर्जानि लांगोनायावनो बिबार मालाफोरखौ सोलायो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना सासेया सासेनो। बिसोरनि थाखाय आरो खेबसेबाव आरज। बे समाव गिर्जा न'आव आस्थे आस्थेयै आगान होबोयो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान आरो गासै रायजो राजाफोर। बिसोरनि इयुन संसार जालांनांगौनि थाखाय गोबां आफा इसोरनिफ्राय आरज गाबनानै होयो आरो बिसोरनो मोजां बानजायनायफोरजों बिथांमोनखौ बुजायो। जुलिनि गोनांसिनथार हाबाफारि सासेया सासेनो आगसथाम सोनाय। गोनांसिनथार जुलि जानायनि हांखोखौ बे समाव जाफुंहोयो। मेरिज सार्टिफिकेटआव सानैबो सिगनेचार एबा सागान होनायनि गेजेरजों। गोथार जुलिनि गासै हाबाफारि आरो ब्लेसिंसफ्रा दायो जानानै थांबाय आरो मेरिज सार्टिफिकेटखौ पास्टरा बिसोरनो गथायो। So many congratulations Bipul and Priya Rani। बे समाव गिर्जा न'निफ्राय ओंखारलाङो। गिर्जानि लांगोनायाव गासैबो बिथांमोनखौ नेनानै दङ। दा सेलेब्रेशना सुरु जायो नैबे गिर्जानि लांगोनानिफ्राय। दा ब्लेसिंआबो जोबाय, ओंखारबोबाय, नुखाबाय माबायदि सेलेब्रेशन नुखाबाय नोंथांमोना। बिराद गोजान नालाय एबाराव माने गारिजों गाखोफिनायसै। नैबेबो हौवा गोदान जाहां जाहां, बेबो हौवा गोदान जाहां जाहां। नैबे लाथ'आनो गोबाव सम थाबावगोन। आजिखालिनि मुगायाव फट'शुटआ बिराद इम्परटेन्टसै नालाय बे समाव जागासिनो दङ नै। जागासिनो दं डाइरेक्सन होगासिनो दङ नै। नायदो नै आयु नै गोदो हाबा जाखांनायफ्रा इदि लागौमोन साननो हागौलै बेखौ नुनानै। मेगनजों मेगनल'मोन बेयावनो मा जाफैखो। विथ फिलिंस। दासिमबो जागासिनो दं नै लानायफ्रा। नैबे केमेरा टीमखौ नायदो नै अस्टाद गोजाखा। एबार थांफिननायसै आरो हौवा गोदाननि न' फारसे। बे साइडनि हेफाजाब होग्रा आसलखा बोलोगोरा। होमब्ला जों सिफिनबाय। होमब्ला होलांनायसै। आंखौ नेनानै दं। रेडि। चलता हाय। आयु आले। नावसाय आरो पाइलट। वा एक्सपर्टखा बे एक्सपिरियेन्स मानसियासै फिसासा खिन्थु गारियावहाय अस्टाद। सफैफिनबाय नै ओरैबायदि मानसि बुंफबनानै दं। एखे फाराफारि आरो फाराफारि। नों मोसागोन ना मोसाया? मोसायो। रेडिखा बे देहा गुदुं।
न'आव हाबनायनि सिगां न'नि लांगोनायाव माखासे नेम निथि बेनो जादों हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि आथिंफोरखौ सुनानै होयो बिसोरखौ देलाय होयो आरो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना सानैजों रिबनखौ हास'यो आरो बिमा आरो बिफाखौ मान बावो आरो बेजों लोगोसे बिमाया बिसोरनो गोदै जानायफोरखौ दौवो आरो बेबायदिनो बिसोरो न' फारसे आवगायलाङो बे समाव गोथार जुलिनि मुङाव केक हानाय हाबाफारि जाय केकखौ हानानै बिथांमोना गावजों गाव दौज्लायो आरो गावसोरनि बिमा बिफानोबो दौनानै होयो आरो खेबसेबाव बरायनाय दानिया जाहैबाय जोनोम जाथागिरिखौ बरायदों एबाराव नै माने हिन्जाव गोदान लागोखौहाय दे फैगौ दा फैगौ बे समाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननि नखरनि मानसिफ्रा हिन्जाव गोदान लागोनि गासै आलासिफोरखौ मान बावनायजों बरायगासिनो दङ आरो माखासे सुबुंफ्रा मोसा बेबादिनो बरायनानै लांगासिनो दङ बे समाव आलासिफोरखौ बरायनानै जिरायनो जायगा होयो बेबायदिनो बयबो आस्थे आस्थे हाबफैनानै जिरायनानै साहाफोरखौ लोङो होमब्ला साहा होदोनबाय नै आलासिफोरनो बुजिया बे समाव जानाय लोंनायफोरखौ आलासिफोरनो होजेनबाय बेनो जादों ओंखाम जानाय दा गोसो बायदि ना बेदरै बयनोबो जाहोनाय जादों नायदों खुदग्राफ्रा एबा मावग्राफ्रा गोसो होनानै मावनानै खुदनानै होगासिनो दङ Baru sejenbat Puska is suruh Puska Ustad Logai থাকো খাই আছে না মানুষগুলা बे समाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना आलासिफोरखौ मान बावहरनो थाखाय जिरायनानै थाबाय गिबियावनो निमन्त्रण गथायदों एबा मान बावजादों हौवा गोदाननि असे बिफा बे समाव विश खालामदों जोंनि बर'नि सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रेस आरो प्रडिउसार
मेडाम रिया ब्रह्म आरो बिनि बिसाय आरो बिनि नखरनि मानसिफोर नै नोंथांमोना नुगासिनो दङ। बेबायदिनो गोबां आलासिफोर विश खालामगासिनो दं एबा निमन्त्रण गथायगासिनो दं, गिफ्ट प्रेजेन्टेशन्सफोर होगासिनो दङ आरो बिदिनो सोरबा फट' शुट एबा हौवा गोदान हिन्जाव गोदानजों फट'फोर सेबखांनायनि गेजेरजों बिदाय लागासिनो दङ। बे समाव हौवा गोदाननि असे लोगोफोर बिदाय लागासिनो दङ, विश खालामगासिनो दङ बिथांखौ नै। ओमफ्राय बिदिनो फट'खौथ' लाखायोखा जाहैबाय, नैबे स्टाइलाव बिथांमोना फट' लाबाय नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानजों गोथार। बेबायदिनो गोबां आलासिफोर फैदों, जादों, विश खालामदों आरो थांदों। गोबाव बेबायदिनो सोलिबाय थादों हरसिम। दा बेखिनियावनो आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय लोगोफोर। हाबा मोनसेनि गासै फुल सानसेनि प्रग्रामफोरखौथ' दिन्थिजोबनो हाया जाहैबाय लोगोफोर, बेनिखायनो बेयावनो दोनथ'बाय आङो। उननि भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर, बाय बाय।